खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि फेसबुक पेजआव बिनि बिबुंथि। बिटिआर गोरोबथानि सेथि बोसोर सान फालिनायाव मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लादों। मिज'रामाव फिन गोदानै कभिड-19 जों सानै सुबुङा गाग्लोबजादों। सृष्टि ग'स्वामीआ सानसेनि थाखाय उत्तराखंडनि गिबि मन्त्रि। जम्मु काश्मीरनि काठुआ जिल्लायाव बीएसएफ फाइकिया सिखावै हाबग्रा हा सिंनि लामाखौ संदाननो हाबाय। फालांगियारि फावखुंगुरफोरखौ माब्लाबाबो सोंनाय जाया दि नोंसोरो इन्डी फिल्मआव खामानि मावनो लुबैयो होननानै बुंदों सुइता त्रिपाठीआ। बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारिजों बोसोरारि जथुम्मा खुंदों। दानिया आबुं रादाब। दिनै 24 जानुवारि रबिबार बाराय। दिनैनि सानाव क'क्राझार जिल्लानि बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफिल्डआव बिटिआर गोरोबथाखौ बिथा खालामनानै सेथि बोसोर सान फालिनाय हाबाफारि खुंफुंजादों। हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायनानै 27 जानुवारिसिमहालागै खुंफुंनाय जागोन। मानोना थांनाय बोसोरनि 27 जानुवारि खालि बिटिआर गोरोबथाया जादोंमोन। बे बिटिआर गोरोबथा सेथि बोसोर सान फालिनायजों लोब्बा लाखिनानैनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों ओरैहाय फोरमायदों दि फै बयबो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ गावनि बावसोमनायखौ गोसोखांनि, जाय बिदा फंबाय बिब' बिनानावमोनहा नैबे गोरोबथाखौ जाफुंहोनायाव गावसोरनि जिउखौ बावबाय। बिसोरनि जिउ बावनाया ओरैनो थांनाय नङा। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावदों दि जों ओरैबायदि गंसे बिटिआर दाफुंगोन दि जेराव बयबो समान मोनथाय आरो समान बिबान मोनगोन। बिटिआर गोरोबथानि सेथि बोसोर सान फालिनायाव दिनै मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्लानि बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफिल्डआव नुजाथिफैदों। मोनथिनाय बादिब्ला बिथाङा मैयानो गुवाहाटीसिम फैग्रोखादोंमोन। मख'नो गोनांदि मिरु नखर मन्त्रि फैनाय सानसे सिगाङावनो एबा मैया क'क्राझार आरो दाब दाब जायगाफोराव बायदि हिंसायारि जाथाय जानायफोरखौबो सुलुंनि गेजेरजों मोनथिनाय जादों। बेनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोख्रों सोंखारिदों। मिन्थिनाय जायोदि क'क्राझाराव जानाय बिटिआर गोरोबथानि सेथि बोसोर सान फालिनायाव गं400 CCTV लागायनाय जादों आरो बेखौ नोजोर होबाय थानो थाखाय गंनै कन्ट्रल रुमबो बानायनाय जादों होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। थांनाय सनिबारखालि सावस्रि बिफानआ फोरमायनाय बादिब्ला मिज'रामाव फिन गोदानै सानै सुबुङा कभिड-19 जों गाग्लोबजादों। मोनथिनाय बादिब्ला थांनाय 24 घन्टानि गेजेराव मिज'रामाव गासै 9 सुबुङा कभिड-19 जों गाग्लोबजाबाय। बेजों लोगोसे बेखौबो मोनथिनाय जायोदि मिज'राम हादोरसायाव दासान्दि 58 सुबुङा कभिड-19 जों जुजिनांगासिनो थानायखौबो सुलुंनि गेजेरजों मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि फाहामथाय लानानै 4284 सुबुंफोरा कभिड-19 निफ्राय रैखाथि मोननो हाबाय होननानैबो मोनथिनाय जादों। दिनै 24 जानुवारि रबिबार बारायाव दिनै हारिमायारि हिन्जाव गथ'सा सान फालिनायजों लोगोसे दिनैनि सानखौ मान होनायजों हरिद्वार जिल्लानि सृष्टि ग'स्वामीआ सानसेनि थाखाय उत्तराखंडनि गिबि मन्त्रि जानो हाबाय। गिबि मन्थ्रिनि मासियाव जिरायनायजों लोगोसे ग'स्वामीआ रायजोनि खामानिफोर मावनायजों लोगोसे राज्यो सभायाव बिबुंथि लाखियो होननानैबो सुलुङाव मोनथिनाय जादों। मिन्थिनाय जायोदि ग'स्वामीआ हरिद्वार जिल्लानि सिङाव थानाय दाउलातपुर गामिनि सासे थागिबि आरो बियो 19 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा। बेजों लोगोसे बेखौबो मोनथिनाय जायोदि दाउलातपुर गामिनि थागिबि सृष्टि ग'स्वामीआ BSc एग्रिकालचार बिफाननि फरायसुलिबो। मख'नो गोनांदि दाउलातपुर गामिनि थागिबि सृष्टि ग'स्वामीआ इं 2018 मायथाइयावनो सानसेनि थाखाय उत्तराखंडनि गिबि मन्त्रि जानायनि खाबुखौ मोननाय जादोंमोन। मिन्थिनाय बादिब्ला बिनि बिफाया सासे गलादार आरो बिमाया अंगनबादि सेन्टाराव खामानि मावो। सृष्टि ग'स्वामीआ सानसेनि थाखाय गिबि मन्त्रि मासि मोननो हानाया हिनजावसाफोरखौ
थुलुंगा होनायबो जादों होननानै सुलुङाव मिथिनाय जादों। हिरानगर सेक्टराव थानाय भारतआव सिखावै हाबग्रा हा सिंनि लामाखौ मैया एबा सनिबारखालि सिमना रैखाथि बिफाना संदाननानै दिहुनबाय। मोनथिनाय बादिब्ला मुलुगनाङारि सिमना जम्मु काश्मीरनि काठुआ जिल्लायाव BSF फाइकिया पाकिस्ताननि मोनसे हा सिंनि लामाखौ संदाननो हाबाय। सिमना रैखाथि बिफान BSF फाइकिनि फोरमायनाय बादिब्ला बै हा सिंनि लामाया खमैबो 150 मिटार गोलाव आरो 30 फुट गोथौ होननानै सुलुंनि गेजेरजों मोनथिनाय जादों। बे हा सिंनि सिखावै हाबग्रा लामाखौ सिमना रैखाथि बिफाननि संदाननाय खामानिया 10 साननि गेजेरावनो जाफुंसार जानो हादों होननानैबो मोनथिनाय जादों। श्वेता त्रिपाठीआ मशान, हारामखोर, गानकेस फोरबायदि सावथुनाव साबसिन दिथागिरिफोरजों लोगोसे बलिउडआव गावनि थाखाय मोनसे मख'नां जायगा आवग्रिनानै लानो हाबाय। मख'नो गोनांदि टाइमजों लोगोसे मोगा-मोगियाव फावखुंग्रिया गावनि मोजां मोननाय आयदानि सायाव सावरायज्लायो। बेजों लोगोसे फालांगियारि सावथुननि उनाव माखासेमानि जाफुंसारै फालांगियारि सावथुननि उनाव आरो देहायारि आरो गोसोआरि सावस्रिनि सायाव गोसो होनो थाखाय हाबाफारि लानायनि सोमोन्दै मिथिगौ होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। चिरां जिल्लानि उलुबारि गोजौ फरायसालियाव सनिबारखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बोसोरारि जथुम्मा खुंदों। बे हाबाफारिया बिजनी जिल्ला थुनलाइ आफादनि गासै मोन 10 गुदि आफाद एबा प्राइमारिनिफ्राय गासै सा 400 सुबुंफोरा थान्दै महरै बाहागो लाफैदोंमोन। मेलनि हाबाफारिखौ दैदेनदोंमोन गागि आफादगिरि मुस्रि सतीश ब्रह्मआ। मेलनि थांखिखौ बेखेवदोंमोन गाहाय नेहाथारि नागेश्वर गयारिया। बे खाबुआवनो बागदुआर थान्दै मुंनि खुगा लाइसि बिजाबखौ बेखेवनाय जायो। बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मनेश्वर बसुमतारिया बेखेवनानै होदोंमोन। बिजनी सोलोंसालिमानि लोगो बिबुंगिरि इन्द्रजित ब्रह्मआ PhD डिग्री मोननो हानाय जिल्ला थुनलाइ आफाद आरो थुरिबारि प्राइमारिया मान बिलाइजों मान बावदोंमोन। जोबनायाव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफिननाय जायो। डक्टर गोगोम ब्रह्म कछारीखौ गोदान आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि महरै समिरन बसुमतारी, नागेश्वर गयारी लोगोसे गाहाय नेहाथारि महरै मुस्रि दिलीप कुमार ब्रह्म आरो उदां बसुमतारी, नीलकमल बसुमतारीखौ फारियै लोगो नेहाथारि महरै सायख'नाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।